guys, welcome back to my YouTube channel. Nonton आंनि बे YouTube channel फरायनो थाबाय. Happy Independence Day नोंथांमोन. थाबायदों. दायो जोङो नार्सारियाव मोनफैबाय बे नार्सारिनि दै औ मानसि जमा जासिदोंमोन ट्रेक्टरावबो इन्जय खालामदों वाव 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 मानसियानो मानसि वाव हेपि इन्डिपेन्डेन्स डे दैखौ नायनाया दे बेलेग गोथौ आरो बरिया बरिया एक्चुअली फ्रेंड्स जोंहा दिनैनि दिनाव थाबायनायनि जेबो प्लानिं गैखायामोन आरोना मानो होनबा दिनै सानडे गोलैबायना बेखायनो जोङो जेरावबो थांनायनि जेबो प्लानिं खालामनाय जायासै एक्साइटेडलि दङमोन दिनैनि दिनाव थाबायनायनि आरोना मा खालामनो जिखि जायाबा जायगाखौ आरो हिट नांदों वाव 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 मजा जों बे गामिखौ मा होनो मिथिया थांबाय थासै मा जायो माहा मोनहैयो मा ओइ मा खिन्थानाय जादोंलै रेस्टुरेन्ट येस फर दैमालु एन्ड मिथिजा बेबायदि जमा जमा लोगोफोरजों थाबायनो मोनोबालाय मा नांबावगोन आरोना जायगाखौ दा जानांगौ good fantastic Vande Mataram Vande Mataram साइकेलनिया साइकेल रेस बाइकनिया बाइक गासिबो इन्जय खालामदों दिनै दिनाव जों दायो सान्तिपुरनिफ्राय ओंखारबोबाय दायो जों डाइरेक्ट हरसिंगानिफ्राय डाइरेक्ट आम्बागामि डाइरेक्ट न'आव लदसे गैला इन्डिपेन्डेन्स डेआ सानडे गोलैयामोनबाना दिनाव फुरा जोंनि दारागावनि बाक्सा वाव आरो साइकेल राइड मोनलायबाय साइकेलफोराबो गोबां इन्जय खालामदों आरोना दिनैनि दिनाव गाजालै बिसोरो बहुत खस्थ' खालामदों साइकेलजों मानिनो गोनांलै इन्डिपेन्डेन्स डे बाबो आं साइकेलजों मालाबाबो राइड खालामालै नांगौबा आङो न'आवनो थाबाय थागोन हाथारा आं वाव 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 बे थाबायनाय मजायानो आलादाखा फिलिंआनो बेलेग हिट जाथारदों लाइन लाइन आं भिडिअखौ इच्छा गोलाव लाबाय थायासै आरोना बेखौनो आं लगाय गथाय खाथा खाथि खालामनानै मिक्स खालामनानै बिदिनो भिडिअ आपल'ड होनोसै आरो नोंथांमोननि गेजेराव आरो इच्छा गोलाव माइखौ लानांगौ जायो आखाइफोराव नैबे उसुबाय लाङो हेलमेटावबो सेटआप गैया दायो फुरा मोजां जागोन बख'र जानायबा बै खाथ'खौ गाज्रि बिदिनो बादें गलो दायो जों लोगोफोरखौ नेथ'यो बे दखानाव लाखिथ'बाय तामां मानसिफोर दङ आरो बेयावबो दाबो हाया बिसोरो बहुद लेट खालामदों दिप ब्र'खौ लोगो मोन्दों बिथाङा सासे इउटुबार बिथांनि भिडिअखौ जा
एन्ट्रेन्स नांगौलै आं ओइ थिरै थाबायबोदों मा नांदो आङो माबा थांदोंमोन दारागाव ए हाबनोनो हायासै ओमफ्राय ए गोसो नांबाय गिदिंनानै दे बहा नोंसोरलाय जोङो आमजुलि औ फंबाय ए खबरफ्रा मोजां ना गासिबो मोजाङानो औ थांसै आं औ मालाबा लोगो मोनगोन औ दे औ दे औ Yo! मा सोंदो माब्लाबा नुबाय नङासो मेरला संडे से आती है किधर से जाती है किधर कब आओगे किधर कब आओगे कि तुम बिन ये घर सोना सोना है ओ ओ ओरैबायदि सिख्लाफोर नुबायना इयो बुंनोनो नांला आरोना स'